Good evening, Lwgw. बयखौबो गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय सबखौ गुड इभिनिं आंनि लोगोफोरा दिनै पुरि बानायनो नागिरदों ओमफ्राय सासेया पुरि बानायनो नागिरदों ओमफ्राय सासेया मा बानायनो नागिरदों बेखौ मा होनो फिथा मालपुवा नङा ना गल गल मा होदों बाव दै मैदा गलायबायना बेसे बुरजा जागोन बे बेसेबांजों जागोन ना आं हले बुरजा जायो दे थावा मोनबाय थावखौ आग्लायनायखौ दोनथुम बारा गिदिर गिदिर दाखालाम बुखा बायोना बे नायलांबाय थादो लोगोफोर बिदिनो तो चलिए दोस्तों वीडियो एंजॉय कीजिए मैं आप लोग को दिखा रहा हूँ ऐसे ही शॉर्ट कट में खनथिनांगौ खर' सानाय मोन्दों आं ओंखायनो फ्राय होनो नै राखि थेख्लि ओमफ्राय रनि ओमफ्राय सासे दंबावो बैयो Open eye, feel the waves cut. लोगोफ्रा जा हेल्पफुल आंखौ जा हेल्प खालामनानै साथाम फैबाय फैदो नाहर मोनसे साथामबो नाहर होनदों खानायाव दिखाई दो खाने के टाइम पे फिर से दिखाने वाला हूँ मैं पहले बनाने दो इन लोग को गुर होबा साबसिन जागौमोन दाना मेथाइ गुर दङथ' बैहाय दंबावोमोन बेनोमोन लोगोआ हायथ' होन उन्दुनानै दासो सिखारदों ओंखायनो मेंदों दा जानायाव गोथाव गोथावबा बेहाय संनायखौ दानो बयबो जालायगोन जानाय नायबाय आंहा जाग्रोबाय गुदुंथार गोथाव ना दाउ अनोबा बेखौ दे लायखादों ओमफ्राय गोमोजोंबा जायो एसे एसे अरदो गुड बय जानाय जोब्बाय जोङो Open eye, feel the waves cut through me. Hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, can't make call. Mas ini sedikit. Hanya kendaraan दे होमबालाय आंनि इउटुबाव हो कमेडिखौ मा मिनिगोन ना मानो खुगाजों सिदों enggak tahu seribasan मोनालाय बे बेलासि जालायबाय नै जानोसै जा मालायखौ नाया जा गोथावखा Ay, pito, maba, kaya mo. Ang kamay ko saan ko sa mundo. Kamay. Open eye, feel the waves cut through me. Hypnotized
by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर मैं आज का वीडियो यही खत्म करने वाला हूँ दोस्तों सो खुलुमबाय नमस्ते थैंक यू गॉड ब्लेस लव यू एंड बी हैप्पी ऑल द टाइम